खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो गोरलै सल्युशन इउट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय लोगोफोर जों दिनै थामथि सिरिजआव सावरायगोन पास्ट टेन्सनि सोमोन्दै आरो पास्ट टेन्सखौ सावरायनायनि सिगां जोङो मोननैसो कुइसन एनालाइज खालामगोन जायफोर कुइसनफोरा जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव फैनायनि मोनसे चान्स थायो स' बेफोरबायदि रोखोमनि कुइसन जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों डिसकासन खालामगोन लोगोफोर जोङो बयबो जेब्ला माने जायखिजाया डिग्री पास खालामखाङो बा हाई सेकेंडारी पास खालामखाङो जों मा लुबैयो साख्रि लुबैयो दा नाथाय जोङो साख्रिखौल' लुबैब्ला जाया जों साख्रि लुबैनायजों लोगोसे बे साख्रिखौ माबोरै जों मोननो हागोन जेब्ला जोङो प्रिपारेसन खालामगोन जेब्ला जों फरायगोन बेखायनो बुंदों डोंट वेस्ट योर टाइम जों माब्लाबाबो समखौ वेस्ट खालामनाङा जोंनो जुदि साख्रि नांगौब्ला जोङो स्टाडि खालामनांगोन जोङो माने प्रिपारेसन खालामनांगोन स' बेखायनो लोगोफोर आसा खालामो लोगोफोरा प्रिपारेसनखौ माने कन्टिनिउ लाखिगोन लोगोफोर जा बिथांमोना दिनै जोंनि बे गोरलै सल्युशन चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो बेनि उनाव बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे गोदानै आपडेट होयोबा मोननो हायो फैदो लोगोफोर बिदिब्ला जोङो नायदोनि फैदो लोगोफोर दिनैनि गिबि सोंथि जा कुइसन बेखौ जों नायदोनि मा होनदों he always dares to prove that the earth revolves round the sun बेवहाय जोङो डाइरेक्टलि नुनो मोनदों जे always होननाय मोनसे एडभार्ब जों नुदों बेवहाय स' alwaysनि ओंथिया मा बेयो गले गले बिसान दिन्थियो डेट मिन्स फ्रिकुवेन्सि खनले खनले जायखिजाया खामानिफोरखौ मावबाय थानायखौ जेब्ला जों ओंथि फोरमायनो गोनां जायो अब्लाना जों always बायदि वार्डफोरखौ बाहायो बेबायदि जायखिजाया फ्रिकुवेन्सि वार्ड थायोब्ला जेरैबायदि always often usually generally daily everyday बेफोरबायदि जेब्ला मोनसे सेन्टेन्सआव सोदोब थागोन अब्लाना बियो सिम्पल सेन्टेन्सआव जायो लोगोफोर स' जायखिजाया फ्रिकुवेन्सि वार्ड थानाय सेन्टेन्सआ सिम्पल सेन्टेन्सआव जायो दा सिम्पल सेन्टेन्सनि स्ट्राक्चारा माबोरैमोन साबजेक्ट प्लास भार्ब वान बिथिं बायदिसिना थानो हागौ आरो स' बे जाबाय सिम्पल सेन्टेन्सनि स्ट्राक्चार दा बेवहाय स्ट्राक्चारा बिदिनो हिया जाबाय बेवहाय बे हिया जाबाय साबजेक्ट बेनिफ्राय बेवहाय जोंनो मा नांगौ अलवेसआथ' एडभार्ब जायखिजाया फ्रिकुवेन्सि एडभार्ब अलवेस अफटेन जेनेरेलि बेफोरखौ जोङो इमिडियेट आफ्टार साबजेक्टनि उनाव जों इउज खालामो बिदिनो बे अलवेस एडभार्बआ फैदों बेनि उनाव जोंनो मा नांगौ बेवहाय भार्ब वान दा सिम्पल सेन्टेन्सआव मोनसे रुल्स दङमोन जे साबजेक्टआ नै साबजेक्टआ हि होननाय बायदिया जुदि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार थायो होमबाना जों भार्बनि लोगोआव एस माने भार्बनि सिंगुलार फर्मखौ जों इउज खालामो होनना बुंदोंमोन स' होमबा जों नायदिनि बेवहाय भार्बनि सिंगुलार फर्म दंना गैया आरो मा रोखोमनि जानानै दङ अपसन्स ए वान द ट्राइडआ बियो भार्ब टु बेवहाय जाखाया बेनि उनाव ट्राइस नैया नाय बे नाम्बार बी अपसन्सखौ नायसं ट्राइनिफ्राय ट्राइ भार्बनि सिंगुलार फर्म ट्राइस जादों नैबे होमबा बेवहाय जोंनो मा नांगौमोन भार्ब वान नांगौ आरो सिंगुलार फर्म अफ भार्ब नांगौ जोंनो होमबा बे ट्राइस इज द राइट अप्शन अफ दिस कुइसन अके स' नेक्स्ट वाज ट्राइंग थ' जाखाया बियो बे पास्ट कन्टिनिउआस दङ इज ट्राइं जाखाया बियो प्रेजेन्ट कन्टिनिउआस दङ स' लोगोफोर जों बेबायदि सल्युसन खालामो स' नेक्स्ट कुइसन्स नायदिनि मा होनदों अके नैबे बाय एडभान्स कुइसन थ' मेक्सिमाम कम्पिटिटिभ एग्जामाव नैफोरबायदि कुइसनखौ जों नुनो मोनो स' बेवहाय मा बुंदों नायनि दिस इज ए होनाय दं द फार्स्ट टाइम बी होनाय दं डेट आई सी सास सी होनाय दं एन इन्टारेस्टिं मुभि डी होनाय दं बिनिफ्राय नो इरर ई होनाय दं दा बेवहाय जोङो मा दिहुननांगोन जे बे सेन्टेन्सनि गेजेराव बहा मा इरर दं जों बेखौ दिन्थिनांगोन बहा इरर दं जायखिजाया इररनि ओंथिया जाबाय बहा गोरोन्थि जानानै दं बे सेन्टेन्सआव ना टेन्सनि गोरोन्थि जादों ना वार्डनि गोरोन्थि जादों ना माबा मोनसे एडभार्बनि गोरोन्थि जादों स' बैफोरबायदिखौ जों नैबेयाव नायग्रोना दिहुननांगौ दा जों नायनि ओंथिखौ नायदिनि दिस इज द फार्स्ट टाइम बेयो आंनि गिबि सम होनना बुंदोंबा गिबि खेब आरो
बेवहाय कुनु ए आर बि आव जेबो गोरोन्थि जानायखौ नुनो मोनाखै that I see आं नुयो such an interesting movie बेबायदि interesting movie होननाय जादों so नाय this is the first time बेखिना माने ओरैबायदि ओंथि फोरमायदों जे गिबि खेबनि थाखाय बियो बे मुभिखौ नुदों होमबाना नै बिथिं मा जाफिनलिया सरि बेबायदि ओंथि फोरमायदोंब्ला did I see आ मा जाफिनला बियो सिम्पल प्रेजेन्टआव जाया बियो माने जायखिजाया माबा मोनसे नुनाय खामानि मावनायखौ जेब्ला फोरमायो होमब्लाना बियो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जायो स' प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जायोबा जोङो मा जानांगौ बेयो साबजेक्ट प्लास हेभ हेज बायदिसिनाफोरा फैनानै ओमफ्राय प्लास बिथिं मा जायो भार्बा 3 जायो अब्ला बेवहाय डेट आइ सि बियो सिम्पल प्रेजेन्टआव जानानै दं होमबा जों सिम्पल प्रेजेन्टआव जानानै दंबा बियो मा जानांगोन प्रेजेन्ट पारफेक्ट जानांगौ बियो होमबा प्रेजेन्ट पारफेक्ट जानांगौबा बियो होमबा प्रेजेन्ट पारफेक्ट जानांगौब्ला नाम्बार सिआ जाबाय बेवहाय इरर जानानै दं बे नाम्बार सिखौ जोङो मा खालामनांगौ राइट खालामनांगौ बेयाव हेभ सिन जानांगौ बे नाम्बार सिआव स' बेबायदि स' लोगोफोर नेक्स्ट नायदिनि नेक्स्टआ मा होनदों Rina along with her friends were arrested last night for the possession of weed no error okay बेवहाय जोङो मायाव गोरोन्थि जादों नायदिनि स' Rina along with her friends होनना बुंदों बेवहाय जेबो गोरोन्थिखौ नुनो मोनाखै बेनिफ्राय नाय were arrested last night बेवहाय रोखा रोखा नुनो मोनदों जे बेवहाय जा were बियो were-आ गोरोन्थि जानानै दं बे were नैबे were-आ स' बे मा रोखोमनि गोरोन्थि जादों जों साबजेक्टखौ नायहरसाय स' साबजेक्टखौ नायबाथाय साबजेक्टआ जाबाय Rina स' बे along with her friends नायनि ओंथिया बेवहाय साबजेक्टजों थांफानायसो बियो साबजेक्ट नङा बे साबजेक्टजों बिसोरो थाफानाय आरो बे जों बेवहाय डाइरेक्टलि Rina-खौ थांखिनानै बुंदों that means Rina is the one subject here स' होमबा बियो सिंगुलार जाना दोङो सिंगुलारनि लोगोआव जोङो माब्लाबाबोथ' were होआ सिंगुलारनि लोगोआव जों मा होगोन जुदि पास्ट बाथाय वाज होगोन दा बे पास्टआव जाना दोङो were होदों नाथाय जों were होआ मानो होनबा प्लुरेलावसो जोङो प्लुरेल नाम्बारावसो जोङो प्लुरेलावसो मा होयो were होगोन बे सिंगुलाराव बोरै जों were होनो होमबा बेवहाय मा जानांगौ वाज जानांगौ बेवहाय वाजआ जानांगौ नै वाजआ स' लोगोफोर बियो होमबा बिनि राइट अप्सना मा जागोन नाम्बार 2 जों नाम्बार 2 बि नाम्बारखौ जों मा खालामनांगोन बेवहाय वास खालामनांगोन स' बेबायदि लोगोफोर गोसोआव लाखि नैबेखौ जों बहा सोलोङो साबजेक्ट भार्ब कनकर्ड होननाय मोनसे टपिक दोङो बे टपिकनि सायाव जेब्ला जों सोलोङो अब्लाना नैबायदि बाथ्राफोरखौ जों मिथिनो हायो साबजेक्ट भार्ब कनकर्डनि भिडिअ आं थाबैनो लाना फैगोन अब्लाना बेखौ बांसिनै मोजाङै बुजि मोनगोन नेक्स्ट नायदिनि नेक्स्टआ मा होनदों देयार आर नो टेक्सिस एभेलेबल बिकज टेक्सि ड्राइभार्स डेज अन स्ट्राइक होनना बुंदों दा बेवहाय ओंथिखौ नायनांगोन जोङो ओंथिखौ नायनानैसो सल्युसन खालामनो हागोन नालाय स' देयार आर नो टेक्सि एभेलेबल होनना बुंदों टेक्सि एभेलेबल गैया बिकज टेक्सि ड्राइभार्स डेज अन स्ट्राइक टेक्सि ड्राइभारफोरा स्ट्राइकआव थांदों डेट मिन्स थांदों होननानै मोनसे मा बियो पारफेक्टआव प्रेजेन्ट पारफेक्टआव गोग्लैदों बियो स' टेक्सि ड्राइभार्स डेज अन स्ट्राइकआव मा जादों प्रेजेन्ट पारफेक्टआव होनांगोन बा जों प्रेजेन्ट पारफेक्टनि फर्मुलाया माबायदिमोन दयबो खनसे बिनो जादों फर्मुलायाथ' साबजेक्ट प्लास हेभ हेज प्लास भार्ब 3 जानांगौ जोंनिया स' बे जाबाय जोंनिया प्रेजेन्ट पारफेक्टनि फर्मुला बा बे रोखोमनि फर्मुला बहा जानानै दं जों बेखौ नायनो बेवहाय टेक्सि ड्राइभार्स होननाया जाबाय मा साबजेक्ट बेनिफ्राय टेक्सि ड्राइभार्स बेवहाय प्लुरेल फर्माव दङ होमबा जों भार्बनि प्लुरेल फर्मखौ नायनांगोन जोङो बेवहाय नाय वेन्ट भार्ब 2 बेयो जाया गो भार्ब 1 बेथ' जाया बेनि उनाव नै हेभ गान हेभ प्लास भार्ब 3 जाना दङ नैबे हेभ प्लास भार्ब 3 हेभ गाना नैबे बा सिआ बेवहाय राइट अप्सन जागोन बेनिफ्राय बेवहाय विल गो बेथ' फिउचारनि बेयो जाया स' बे रोखोमनि स' लोगोफोर जों ओंथि नायनानै सल्युसन खालामनो हानांगोन अके स' नेक्स्ट कुइसन्स दिनैनि जोबथा कुइसन्स जों नायदिनि स' जोबथा कुइसनाव मा होनना बुंदों हि डेज साफारिं फ्रम फेभार सिन्स द लास्ट उइक होनना बुंदों जाय घटना बा जाथाया
गोदोयाव जागायनानै दासिम सोलिबाय थानाय बा इयुनासिम सोलिबाय थागोन होननाय ओंथि फोरमायोब्ला बियो मा जायोमोन प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्स स' प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्सनि फर्मुलाया माबोरैमोन हेज प्लास नैबे मा जानांगौ हेज बेनिफ्राय प्लास बीन प्लास भार्ब 4 नैबे जाबाय जोंनिया प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्सनि माने स्ट्राक्चार फर्मुला होमब्ला बे रोखोमनि मा जाहैनांगौ बेवहाय महरा जाहैनांगोन बेयाव होमबा जों हि जों मा होगोन हेज हिया जाबाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जों सिंगुलार फर्म अफ भार्बखौ होनांगोन बेवहाय सिंगुलार फर्म अफ भार्बा जाबाय हेज होमबा जों हेज थानाय बेवहाय मा दं जों नायनांगोन इस दोङो बेथ' जाया बेयाव गैया हेज वास जाया हेज बिन होनना बुंदों स' हेजनि उनावबो जों आरो बिन दोङो नैया बेवहाय बिन दङ हेज दङ होमबा सी इज द राइट अप्शन फर दिस कुइसन स' लोगोफोर बेबायदि जों बेफोरबायदि कुइसन फैबा जों बेफोरबायदि सलुसन खालामनांगोन जों ओंथिखौ बुजि मोननानै बेखिनियानो दिनै जोंनि दिनैनि कुइसन नायनादि उनाव जोङो बेनिख्रुइ बांसिन कुइसन डिसकासन खालामगोन लोगोफोर दा दिनै जों पास्ट इनडेफिनिट पास्ट कन्टिन्युअस पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्स जों बेफोरखौ नायनि स' बेफोरनि जा स्ट्राक्चार बेफोरनि जा बाहायथि बेफोरखौ जों दिनैनि बे भिडिअ'आव गेजेरजों फुल्लि डिसकासन खालामगोन स' लोगोफोर किप वाचिं डन्ट स्किप द भिडिअ भिडिअखौ स्किप खालामोब्ला जों बुजिनो हानाय नङा बेखायनो भिडिअखौ स्किप खालामब्ला जोबजासिम नायलां आरो लोगोसे भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिं नांदोंब्ला मोजां नांदोंब्ला माबा मोनसे हेल्पफुल जानाय बायदि मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम लोगोसे लोगोफोरनो शेयार खालाम स' फैदो बिदिब्ला जोङो नेक्स्ट आवगायदोनि स' फ्रेन्ड्स जों गिबियाव सिम्पल पास्ट टेन्सनि सायाव डिसकासन खालामग्रोदोनि सिम्पल पास्ट टेन्सनि आं मोनथाम बेवहाय सेन्टेन्स स्ट्राक्चार लादों एफार्मेटिभ नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ स' एफार्मेटिभनि फर्मुलाया माबायदि साबजेक्ट प्लास भार्ब टु प्लास अबजेक्ट नङाबा एक्सेट्रा थानो हागौ साबजेक्टनि उनाव जोङो भार्ब टु इउज खालामो सिम्पल पास्ट टेन्सआव स' भार्ब टु मा रोखोमनि भार्ब टु इउज खालामो जों नायदोनि दा एग्जाम्पलनि थ्रुयैदि फार्स्ट वी स' हिम इन द मार्केट जों बिखौ मार्केटाव नुदोंमोन बेवहाय विया जाबाय साबजेक्ट बेनि उनाव स'आ जाबाय भार्ब टु बे मानि भार्ब टु सिनि भार्ब टु बेयो सिनिफ्राय स' जादों सि माने नुनाय ओमफ्राय स' माने नुदोंमोन जायो ओमफ्राय हिम इन द मार्केट बेथ' अबजेक्ट आरो इटिसि जाहैबाय स' बेबायदि जोङो एफार्मेटिभनि थाखाय साबजेक्ट प्लास भार्ब टु जोङो फर्मुला इउज खालामो बेनि उनाव नेक्स्ट नायदोनि फादार वेन्ट टु गुवाहाटी येस्टारडे मैया आफाया गुवाहाटीयाव थांदोंमोन बेवहाय फादारा जाबाय साबजेक्ट बेनिफ्राय वेन्टआ जाबाय गनि बियो भार्ब टु वेन्टआ स' बेबायदि लोगोफोर जोङो साबजेक्ट प्लास भार्ब टु जाबाय एफार्मेटिभ फर्म अफ द सिम्पल पास्ट टेन्स बेनि उनाव जोङो नेगेटिभखौ नायनि नेगेटिभआव मा होनदों साबजेक्ट प्लास डिड नट प्लास भार्ब 1 लोगोफोर रिपिट खालामदों साबजेक्ट प्लास डिड नट प्लास भार्ब 1 मोजाङै नाय जों जुदि एफार्मेटिभआव भार्ब 2 इउज खालामदोंब्ला नेगेटिभआव खिन्थु जोङो भार्ब 1 खौ इउज खालामगोन भार्ब 1 स' मा रोखोमनि भार्ब 1 जों मिथिगोन एग्जाम्पल नायबा मिथिगोन बेनि उनाव जोङो साबजेक्टनि उनाव डिड नट इउज खालामो गोसोआव लाखि नेगेटिभनि थाखाय एग्जाम्पल एग्जाम्पल वी डिड नट सी हिम इन द मार्केट जों बेखौ मार्केटाव नुवाखैमोन बेफोरबायदि होननाय जादों जेब्ला जोङो डिड नटखौ इउज खालामगोन जोङो भार्ब 1 फर्मखौ जों लाना फैनांगौ जेरैबायदि दहाय जोङो स' इउज खालामदोंमोन खिन्थु नेगेटिभ खालामनाय लोगो लोगो सिआ इउज जाफिनदो बेवहाय स' लोगोफोर बेबायदि अके नेक्स्ट एग्जाम्पल फादार डिड नट गो टु गुवाहाटी येस्टारडे स' आफाया मैया गुवाहाटीयाव थाङाखैमोन बेवहायबो जों जेब्ला डिड नट होबाय लोगो लोगो भार्बनि फार्स्ट फर्म फैबाय गो वेन्ट होदोंमोन दहाय जोङो फादार वेन्ट टु गुवाहाटी येस्टारडे थांदोंमोन दा जेब्ला जोङो डिड नटखौ इउज खालामबाय अब्ला लोगो लोगो जोङो बेवहाय इउज खालामबाय लोगोफोर बेबायदि बेनि उनाव इन्टारगेटिभखौ नायदिनि इन्टारगेटिभआव मा बुंदों डिड प्लास साबजेक्ट प्लास भार्ब 1 बेवहाय जोङो भार्ब 1 खौनो इउज खालामगोन नाथाय जोङो बेवहाय डिड होननाय मोनसे एक्सिलारि भार्ब जायखौ जोङो सिगाङाव इउज खालामनो गोनां जायो
स' नै बेवहाय नै डिडखौ जोङो सिगाङाव इउज खालामो स' एग्जाम्पल नायनाय डिड वी सी हिम इन द मार्केट जों बिखौ मार्केटाव नुदोंमोन ना होननाय बायदि सोंनाय जाबाय बे कुइसन जों जायखिजाया सोंथि सोंनो थाखाय एक्सिलारि भार्ब जों सिगाङाव इउज खालामखायो जों बेखौ मिथिनांगोन जों दा सिम्पल पास्टनि थाखाय जों डिड होननाय मोनसे एक्सिलारि भार्बखौ सेन्टेन्सनि सिगाङाव लाना फैनांगौ जायो स' नेक्स्ट डिड फादार गो टू गुवाहाटी येस्टारडे बेबायदि फादारा मैया गुवाहाटीयाव थांदोंमोन ना जों जेब्ला डिडखौ इउज खालामगोन बेयावबो जोङो भार्बनि फार्स्ट फर्मखौ इउज खालामगोन जेरैबायदिनो सी आरो बेवहाय गो बेबायदि लोगोबो बे जाबाय सिम्पल पास्ट टेन्सनि सिम्पल स्ट्राक्चार एफार्मेटिभ नेगेटिभ आरो इन्टारोगेटिभनि दायो जोङो नेक्स्ट नायगोन यूज ऑफ सिम्पल पास्ट दा सिम्पल पास्ट टेन्सखौ मा ओंथि फोरमायनो थाखाय यूज खालामो स' फर्स्ट बाहायथिया मा होनदों टू इन्डिकेट पास्ट एक्शन जायखिजाया जाथाय सिगाङावनो जाना थांनाय ओंथिफोरखौ फोरमायनो थाखाय पास्ट सिम्पल पास्ट टेन्सखौ यूज खालामो स' माबायदि सिगाङावनो जाना थांनाय एग्जाम्पलनि थ्रुयै जों नायनो नाजादोनि I bought a new car 1 month ago एक माह सिगाङाव आङो मा होनदों गंसे कार गोदान कार बायदोंमोन स' बिनि जा कार बायनाय बे सिगाङाव जाना थांखांबाय बेखौ जों बुंनायानो जाबाय पास्ट टेन्स सिम्पल पास्ट बेखौ बुंनायानो जाबाय सिम्पल पास्ट बेनि उनाव नेक्स्ट एग्जाम्पल फादार रिसिभड माय लेटार येस्टारडे स' मैया आफाया आंनि लाइजामखौ मोनदोंमोन देट मिन्स रिसिभ खालामनाय माने मोननाय बारा लानाय बेवहाय रिसिभ खालामनायनि ओंथिया जाबाय मोननायखौनो फोरमायदों जायखिजाया स' जा आफाया लाइजाम मोननाय बे खामानिया मैयानो जानानै थांबाय मैयानो जोबनानै थांबाय स' बेबायदि ओंथिफोरखौ फोरमायनो थाखाय सिम्पल पास्ट टेन्स जायो स' लोगोफोर नेक्स्ट नायनि टू एक्सप्रेस मा होनो बेवहाय पास्ट हेबिट स' हेबिटनि ओंथिया मा बेखौथ' मिथिनांगोन दा हेबिटनि ओंथिया जाबाय हुदा स' गोदोआव माबा मोनसे हुदा दङमोन होननानै फोरमायनो थाखाय जोङो बे सिम्पल पास्ट टेन्सखौ इउज खालामो आरो बेखौ माजों इउज खालामो बेवहाय नैयो माय फादार इउज टू गो फर ए वक इन द मर्निं आफाया मा होनना बुङो फुङाव थाबायोमोन देट मिन्स बे आफानि फादारनि मोनसे बे हुदामोन स' बेवहाय जों इउज टू होननाय मोनसे जा मडेल भार्ब बे मडेल भार्बखौ बेवहाय इउज खालामनो हायो बा फार्स्ट हेबिटखौ एक्सप्रेस खालामनो थाखाय बेनिफ्राय उडखौबो इउज खालामो दा बेवहाय इउज टूखौ होदों माय फादार इउज टू गो फर ए वक इन द मर्निं स' बेबायदि बेनि उनाव नेक्स्ट एग्जाम्पल नाय आई इउज टू गो हनुमान टेम्पल रेगुलारलि इन माय चाइल्डहुड डेज स' आंनि उन्दै बैसोनि समाव आङो सानफ्रोमबो हनुमान टेम्पोलाव हनुमाननि मन्दिराव थाङोमोन होननानै बुंदों बे जाबाय आंनि मोनसे उन्दै समनि बैसोनि मोनसे हुदा हेबिट स' लोगोफोर स' पास्ट हेबिट गोदोआव माबा मोनसे हुदा दङमोन होननानै फोरमायनो थाखाय सिम्पल पास्ट टेन्सखौ जोङो बाहायो अके स' नेक्स्ट नायनि मा होनदों एगो बिफोर लास्ट डे प्रिभियास डे येस्टारडे एक्सेट्रा इन्डिकेट द पास्ट टेन्स गोसोआव लाखि जायखिजाया सेन्टेन्सआव जुदि जोङो एगो नुदों बिफोर लास्ट डे प्रिभियास डे येस्टारडे स' बेफोरखौ एडभार्ब अफ टाइम महरै जेब्ला जों मोनो अब्लाना जोङो गोसोआव लाखिनांगोन जे बे टेन्सआ पास्ट टेन्सआव दङ होननानै अके बिदिनो स' बे जाबाय जोंनि सिम्पल पास्ट टेन्सनि बाहायथि स' नेक्स्ट जों नायनि अके दायो जों नायगोन पास्ट कन्टिन्युआस टेन्स बेनि स्ट्राक्चार लोगोसे एग्जाम्पल स' पास्ट कन्टिन्युआस टेन्सनि एफार्मेटिभ नेगेटिभ आरो इन्टारोगेटिभनि स्ट्राक्चार आं बेवहाय होदों स' एफार्मेटिभनि स्ट्राक्चारा माबायदि जायो साबजेक्ट प्लास वाज वेर गोसोआव लाखि लोगोफोर वाज वेर प्लास भार्ब 4 अके दा भार्ब 4आ जाबाय भार्ब 1 प्लास आइएनजि आं सिगाङाव बुंदोंमोन स' भार्ब 1 प्लास आइएनजि अके स' जायखिजाया भार्ब 1 जों जेब्ला आइएनजि लगायो बेनो भार्ब 4 जायो अके होमबा जोङो एग्जाम्पल नायनि आई वाज रिडिं ए बुक बेवहाय आइआ साबजेक्ट वाजआ जाबाय एकर्डिं टु द पेटार्न एकर्डिं टु द स्ट्राक्चार वाजआ फैबाय स' वाजखौ जोङो बी भार्ब होननानै बुङो गोसोआव लाखि लोगोफोर बी भार्बनि पास्ट फर्म बेयो जाबाय वाज वेर जोङो वाजखौ
साबजेक्टआ जुदि सिंगुलार नाम्बारबा जोङो वासखौ होगोन बेखौ गोसोआव लाखि लोगोफोर बेनि उनाव रिडिंआ जाबाय बेवहाय रिड प्लास आइएनजि रिडिं पार्ट 4 ए बुकआ जाबाय अबजेक्ट स' आइ वाज रिडिं ए बुक बर'आव मा जादों आं बिजाब फरायबाय दंमोन बेनि उनाव सी वाज कलिं मी बियो आंखौ कल खालामबाय दंमोन डेट मिन्स बेवहाय सीआ साबजेक्ट वाजआ बि भार्ब बेनिफ्राय कलिंआ जाबाय पार्ट 4 मीआ अबजेक्ट बेनि उनाव नेक्स्ट नाय बार्ड्स नैयावहाय मोनसे नायनो गोनां बाथ्रा दं बार्ड्स होनना बुंदों बार्ड्सआ जाबाय प्लुरेल फर्म साबजेक्ट बियो प्लुरेल फर्माव दङ होमबा जोङो बै वेरखौ इउज खालामगोन जेब्ला प्लुरेल दङ अब्लाना जोङो बे वेरखौ इउज खालामगोन स' बार्ड्स वेर फ्लाइंग इन द स्काई दाउफोरा अख्राङाव बिरबाय दंमोन बे जाबाय एफार्मेटिभ स्ट्राक्चार अफ पास्ट कन्टिन्युआस टेन्स लोगोफोर बे जाबाय पास्ट कन्टिन्युआस टेन्सनि एफार्मेटिभ फर्म लोगोफोरा बेखौ नोट डाउन खालामनानै लाजागोन आरो लोगोसे प्रेक्टिस खालामबाय था अब्लानो इमप्रुभ जाबोगोन नेक्स्ट नायनि नेगेटिभ फर्मआव मा होनदों साबजेक्ट प्लास वाज वेर प्लास नट प्लास पार्ट 4 बेवहाय जायखिजाया वाज वेर जा बी भार्ब दङ बे बी भार्बजों जेब्ला जों नट लागायगोन अब्लानो बियो नेगेटिभ फर्म जायो जेरैबायदि एग्जाम्पल नायनो हायो जोङो I was not reading a book स' आं गांसे बिजाब फरायबाय थायाखैमोन जाबाय बेनि उनाव she was not calling me बियो आंखौ कल खालामबाय थायाखैमोन बेनि उनाव birds were not flying in the sky दाउफोरा अख्राङाव बिरबाय थायाखैमोन बे जाबाय पास्ट कन्टिन्युआस टेन्सनि नेगेटिभ फर्म लोगोफोर गोसोआव लाखि बे स्ट्राक्चारफोरा मोजाङै गोसोआव लाखिनांगोन दे लोगोफोर बेनि उनाव इन्टारोगेटिभ स' इन्टारोगेटिभ जाबाय कुइसन सोंनाय स' कुइसन सोंनायावबो जोङो मा खालामो बै बी भार्ब जि वाज वेर दङ बेखौ सिगाङाव लाबोगोन बेनि उनाव साबजेक्ट प्लास भार्ब 4 बेनो एग्जाम्पल नायनि वेर इउ रिडिं बुक नों बिजाब फरायबाय दंमोन ना ओरैबायदि सोंनाय जादों बेयो नेक्स्ट वाज सी कलिं मी बियो आंखौ कल खालामबाय थादोंमोन ना ओरैबायदि बेनि उनाव वेर बार्ड्स फ्लाइंग इन द स्काई दाउफोरा अख्राङाव बिरबाय थादोंमोन ना स' बे रोखोमनि स' लोगोफोर बेफोर जाबाय पास्ट कन्टिन्युआस टेन्सनि स्ट्राक्चार बे स्ट्राक्चारफोरा गोबां इम्पर्टेन्ट स' बे स्ट्राक्चारफोरखौ गोसोआव लाखिनांगोन जोङो जायखिजाया टेन्सखौ बुजिनो थाखाय जोङो स्ट्राक्चारखौनो जायखिजाया टेन्सखौ बुजिनो थाखाय जोङो स्ट्राक्चाराथ' इम्पर्टेन्ट जायो बेखायनो जों स्ट्राक्चारखौ गोसोआव लाखिनांगोन आरो प्रेक्टिस खालामनांगोन अके होमबा नेक्स्ट जोङो नायनि नेक्स्टआव इउज अफ पास्ट कन्टिन्युआस टेन्स लोगोफोर गोसोआव लाखि इउज अफ पास्ट कन्टिन्युआस लोगोफोर दायो जोङो पास्ट कन्टिन्युआस टेन्सनि जा बाहायथि बाहायनाय बेखौ जों नायगोन फार्स्ट मा होनदों an action which was in progress at a point of time in the past स' गोदोआव माबा मोनसे खामानिया सोलिबाय थानाय प्रग्रेसआव सरि बेवहाय प्रिग्रेस जाना दङ दे नैबे प्रिग्रेस जाना दङ बेयो प्रग्रेस जानांगौ PRO जानांगौ बे आया अके सरि दे लोगोफोर अके बेयो प्रग्रेस जानांगौ अके an action which was in progress at a point of time in the past बे जाबाय पास्ट कन्टिन्युआस टेन्स बर'आव मा होनना बुंदों बर' मा ओंथि फोरमायदों बेयो बर' बेखौनो फोरमायदों जे गोदोआव माबा मोनसे पार्टिकुलार समायाव मा जादों खामानि सोलिबाय थादोंमोन होननानै बुंनो थाखाय जों पास्ट कन्टिन्युआस टेन्सखौ इउज खालामो स' एग्जाम्पल जों नायनि I was working on my project last week स' थांनाय सप्तायाव आङो आंनि प्रजेक्टनि सायाव खामानि मावबाय दंमोन डेट मिन्स बियो प्रग्रेसआव दंमोन थांनाय सप्तायाव खामानिया जोबनानै थांबाय बियो नाथाय थांनाय सप्तायाव बियो बेखौ मावबाय थादोंमोन होननानै बुंदो स' बे जाबाय पास्ट कन्टिन्युआस टेन्स बेनि उनाव नेक्स्ट नाय हि वाज रिडिं ए नभेल एट 8 o'clock दिस मर्निं अब्ला दिनै फुंनि अके बेयो मा होनदों दिनै फुंनि 8 बाजियाव बियो नभेल फरायबाय दंमोन डेट मिन्स बिनि जा नभेल फरायबाय थानाय बियो फुंनि 8 बाजियाव सोलिबाय थादोंमोन नाथाय दासिम बियो सोलियाखै बियो जोबनानै थांखाबाय स' बेबायदि ओंथि फोरमायनो थाखाय जोङो पास्ट कन्टिन्युआस टेन्सखौ इउज खालामो नेक्स्ट मा होनदों टु साजेस्ट ए ग्रेजुवेल डेभलपमेन्ट अफ द एक्शन इन द पास्ट अके बेयो मा रोखोमनि सेन्टेन्सनि गेजेरजों बा एग्जाम्पलनि गेजेरजों जों नायनि बेखौ मा होनदों इट वाज गेटिं डार्क खोमसि जाबोदोंमोन जायखिजाया मोनसे घटना बियो लासै लासै जाबोनाय गोदोआव जाबोबाय थादोंमोन होननानै बुंनो थाखाय जोङो पास्ट कन्टिन्युआस टेन्सखौ इउज खालामो बेखौनो बुंदों बेवहाय ग्रेजुवेल डेभलपमेन्ट अफ द एक्शन लासै लासै माने जौगाबोनाय स' नाय हि वाज बिकामिं मोर एन्ड मोर नार्भास स' बियो नार्भास जाबोबाय दंमोन होनना बुंदों बेनि जा नार्भास जानाय बियो
ग्रेजुवेलि माने बारायबोबाय थादों लासै लासै बारायबोबाय थादोंमोन स' बे ओंथिखौ बेवहाय फोरमायदों अके स' नेक्स्ट मा होनदों नाय टु एक्सप्रेस एन एक्शन that was in progress when another action took place नैबे बाय इम्पर्टेन्ट लोगोफोर बेफोरबायदि थार्ड नाम्बार जि बाहायथि बेयो एग्जामफोराव फायनो नागिरो बेखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन मोजाङै दा बेवहाय मा होनदों जायखिजाया मोनसे खामानि प्रग्रेसआव थाबाय थानाय नि गेजेराव गुबुन मोनसे जाथाय जानाय ओके स' ओरैबायदि जादों बे जायखिजाया मोनसे जाथाय जानाय समाव मोनसे जाथाया सोलिबाय थानाय बेबायदि ओंथिखौ बेवहाय बुंनाय जादों स' मा रोखोमनि नाय जास्ट एज आई वाज लिविं द हाउस द फोन रेंग जेब्ला बियो आङो जास्ट मा खालामदोंमोन न'निफ्राय ओंखारलांदोंमोन अब्लानो फना गाबदोंमोन बा फन फैदोंमोन होनना बुंदों दा बेवहाय मा होनदों जास्ट एज आई वाज लिविं जेब्ला बियो थांबाय थादोंमोन बिनि घटनाया जेब्ला बियो ओंखारलांबाय थादोंमोन बा ओंखारलांदोंमोन बे समावनो फन गाबनाय जाथाय बियो घटना आচ্ছা जेब्ला बियो जास्ट एज आई वाज लिविं द हाउस द फोन रेंग जेब्ला आं जास्ट न'निफ्राय ओंखारलांदोंमोनसो अब्लानो फना गाबदोंमोन ओरैबायदि ओंथि फोरमायदि बियो स' बे ओंखारलांबाय थानाय समाव फन गाबनाय बे जाथाया जानो हादों स' बेबायदि ओंथिफोरखौ फोरमायनो थाखाय पास्ट कन्टिनिउआस टेन्स जायो आरो बेनि उनाव नेक्स्ट एग्जाम्पल नाय द लाइट वेन्ट आउट व्हाइल आई वाज रिडिं जेब्ला आं फरायबाय थादोंमोन लाइना थांदोंमोन अके बेवहाय जा फरायबाय थानाय खामानि बेयो सोलिबाय थादोंमोन बे समाव मोनसे घटनाया आरोबाव जानो हादों बे जाबाय लाइट थांनाय बे घटनाया जानो हादों बेबायदि ओंथिफोरखौ फोरमायनो थाखाय पास्ट कन्टिनिउआस टेन्सआ बाहायथि मोनो बेनि उनाव नेक्स्ट नाय टु एक्सप्रेस पेरेलेल एक्शन स' पेरेलेल एक्शन्सनि ओंथिया जाबाय पेरेलेल एक्शननि ओंथिया जाबाय ओरैबायदि स' मोननै घटनाया मोनसे समावनो एखेलेगे माने जाबाय थानाय ओंथि फोरमायनाय अके एग्जाम्पलनि गेजेरजों जों नायनो नाजानि व्हाइल आई वाज रिडिं ए बुक जेब्ला आं बिजाब फरायबाय दंमोन शी वाज वाचिं द टेलिभिजन बियो टेलिभिजन नायबाय थादोंमोन बेवहाय मोननै जा क्लज दङ मोननै क्लजनि जाथायाबो एखे समावनो सोलिबाय थानाय स' बेबायदियाव मोनसे डिपेन्डेन्ट क्लज जायो आरो मोनसे इन्डिपेन्डेन्ट क्लज जायो स' क्लजनि सोमोन्दै आङो उनाव मोजाङै एक्सप्लेनेसन भिडिअ लानानै फैगोन क्लजनि सोमोन्दै बिराद इम्पर्टेन्ट जायो क्लजआ लोगोफोर आं थाबैनो बेनि सायाव भिडिअ खालामगोन अके बेफोर जाबाय इउज अफ पास्ट कन्टिनिउआस टेन्स स' पास्ट कन्टिनिउआस टेन्सनि बाहायथिफोरा बेफोरो बेनि उनाव नेक्स्ट जों नायगोन पास्ट पारफेक्ट टेन्सनि स्ट्राक्चार आरो बेनि एग्जाम्पल जों नायगोन एफार्मेटिभ नेगेटिभ आरो इन्टारोगेटिभ बेनि सायाव जोङो स्ट्राक्चार नायगोन पास्ट पारफेक्टनि स' पास्ट पारफेक्टनि स्ट्राक्चार एफार्मेटिभ स्ट्राक्चारा ओरैबायदि साबजेक्ट प्लास हेड प्लास भार्ब 3 अके दहाय जोङो भार्ब 4 इउज खालामदोंमोन भार्ब 2 इउज खालामदोंमोन दायो जों बेवहाय भार्ब 3 इउज खालामगोन पारफेक्टआव स' प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बायदिनो प्रेजेन्ट पारफेक्टआव जेरैबायदि भार्ब 3 इउज खालामो बिदिनो पास्ट पारफेक्टआवबो जों भार्ब 3 इउज खालामगोन नाथाय बिनि सिगाङाव जोङो हेड होननाय मोनसे जा एक्सिलारि भार्ब बेखौ जों लानानै फैगोन गोसोआव लाखि एग्जाम्पल नाय वी हेड डान द वर्क जों खामानिखौ मावबायमोन ओरैबायदि बेवहाय वीआ साबजेक्ट हेडआ एक्सिलारि भार्ब डाना भार्ब 3 द वर्क अबजेक्ट बेफोरबायदि बेनि उनाव मादार हेड काम एट होम आइया न'आव फैबायमोन होनना बुंदों मादार साबजेक्ट हेड एक्सिलारि भार्ब काम भार्ब 3 एट होमआ जाबाय अबजेक्ट स' बे जाबाय एफार्मेटिभ स्ट्राक्चार अफ पास्ट पारफेक्ट टेन्स अके नेक्स्ट नायनि जों दानिया ओके नेगेटिभ जेब्ला जोङो पास्ट पारफेक्टनि नेगेटिभ खालामनांगौ जोङो बे हेडनि लोगोआव नट इउज खालामो हेड प्लास नट स' बेवहाय नाय साबजेक्ट प्लास हेड प्लास नट प्लास भार्ब 3 बिदिनो जों एग्जाम्पल नाय वी हेड नट डान द वर्क जों खामानिखौ मावाखैमोन मादार हेड नट काम एट होम आइया न'आव फैयाखैमोन बेवहाय हेडनि उनाव नट होदों बेवहायबो हेडनि उनाव बेवहायबो हेडनि उनाव नट होदों स' बे जाबाय नेगेटिभ फर्म अफ द पास्ट पारफेक्ट टेन्स लोगोफोर दायो जों इन्टारोगेटिभखौ नायगोन इन्टारोगेटिभआव
सिगाङावनो बुंदों जे एक्सिलारि भार्ब बि भार्बफोरखौ जोङो सिगाङाव लाना फैयो सेन्टेन्सनि होनबानो बेयो कुइसन जायोबा इन्टारगेटिभ सेन्टेन्स जायो बिदिनो हेडखौ सिगाङाव लाबाय प्लास भार्ब साबजेक्ट थाबाय प्लास भार्ब 3 ओमफ्राय अबजेक्ट नङाबा एक्सेट्रा बेबायदि दा बेवहाय एग्जाम्पल नाय had you done the work नों खामानिखौ मावबायमोन ना ओरैबायदि सोंदो बेवहाय हेडआ एक्सिलारि भार्ब इउआ साबजेक्ट दाना भार्ब 3 स' बेबायदि नेक्स्ट नाय had mother come at home आइया न'आव फैबायमोन ना बेवहाय हेडनि एक्सिलारि भार्ब मादारा जाबाय साबजेक्ट कामा भार्ब 3 at home बे जाबाय एडभार्ब अफ प्लेस ओके लोगोफोर दायो जोङो यूज अफ पास्ट पारफेक्ट टेन्सखौ नायदिनि जायखिजाया मा मा ओंथिफोरा पास्ट पारफेक्ट टेन्स जायो बेखौ नायदिनि दा बेवहाय फार्स्ट मा होनदों टु इन्डिकेट दैट एन एक्शन was completed at some point of time before another actions took place in the past गोदोआव जायखिजाया मोनसे जाथायनि सिगाङाव मोनसे जाथाया जोबग्रोनाय जायखिजाया मोनसे खामानिनि सिगाङाव मोनसे खामानिया जोबग्रोनाय ओंथि फोरमायनो थाखाय पास्ट पारफेक्ट टेन्सआ बाहायथि मोनो बा बेफोरबायदि बाथ्राफोरा पास्ट पारफेक्ट टेन्स जायो एग्जाम्पल when I reached the station the train had left बेवहाय नाय when I reached the station बेयो मोनसे क्लोज जादों बे क्लोजआव मा होनदों आङो सहैनायनि सिगां स्टेशन सहैनायनि सिगां दा ट्रेन हेड लेफ्ट ट्रेना थांबायमोन जा मोनसे खामानिया जा मोनसे जाथाया सिगांग्रो जादों बियो पास्ट पारफेक्टआव जायो आरो जा मोनसे उनाव जादोंमोन बियो इनडिफिनिटआव सिम्पल पास्टआव थायो दा when I reached the station बियो पास्ट इनडिफिनिटआव दङ आरो बेनिफ्राय जि दा ट्रेन हेड लेफ्ट होनना बुंदों बियो पास्ट पारफेक्टआव जादों गोसोआव लाखि जायखिजाया मोनसे जाथायनि सिगाङाव मोनसे जाथाया जोबग्रोनाय बा जोबनाय ओंथि फोरमायनो थाखाय पास्ट पारफेक्ट टेन्सआ बाहायथि मोनो स' बेफोरबायदि ओंथिफ्रानो पास्ट पारफेक्ट टेन्स जायो स' दायो नायदिनि नेक्स्ट एग्जाम्पल he went to school after the rain had stopped स' अखा गाखांनायनि उनाव बियो फरायसालियाव थांदोंमोन दा बे he went to school होनना बुंदों बेयो मोनसे क्लोज he went to school होननाय मोनसे क्लोज बे क्लोजआ मा जादों पास्ट इनडेफिनिट मानो होनबा आफ्टर द रेन हेड स्टप्ड माने अखा गाखांनायनि उनाव अखा गानाय खामानिया जाग्रोदों बेनि उनावसो बियो स्कुल थांनाय खामानिखौ मावदोंमोन स' बेबायदि जायखिजाया मोनसे जाथाय जोबनायनि उनाव बा खामानि जाखांनायनि उनाव मोनसे खामानिया जानाय जाखिनि खामानिया जाग्रोदोंमोन बेखिनि खामानिया पास्ट पारफेक्टआव गोग्लैयो स' बेवहाय आफ्टार द रेन हेड स्टप्ड होनना बुंनायखौना बेखौ फोरमायदों जे अखा गाखांनायनि उनाव बियो फरायसालियाव थांदोंमोन he went to school बेफोरबायदि स' नेक्स्ट एग्जाम्पल बिफोर डक्टर केम स' डक्टर फैनायनि सिगां द पेशेन्ट हेड डाइड गोसोआव लाखि लोगोफोर डक्टर फैनायनि सिगां बेमारिया थैबायमोन दा बेवहाय जा डक्टर फैनाय खामानि बियो बेमारि थैखांनायनि उनाव जादों जा खामानिया जाग्रोदों बेखिनिया मायाव जागोन पास्ट पारफेक्ट टेन्स जागोन बेखायनो द पेशेन्ट हेड डाइड पास्ट पारफेक्ट टेन्सआव जादों ओके स' बेबायदि फार्स्ट बाहायथिया बियो बेनि उनाव नेक्स्ट नाय टु एक्सप्रेस अनफुलफिल्ड कन्डिशन इन द पास्ट ओके बे मोनसे कन्डिशनेल सेन्टेन्स स' कन्डिशनेल सेन्टेन्सनि सायावबो भिडिअ उनावहाय मोजाङै लाना फैगोन आं थेवबो नैबे मोनसे जाबाय कन्डिशनेल सेन्टेन्सआव गोग्लैयो बियो स' बेवहाय मा होनना बुंदों आनफुलफिल्ड कन्डिशन जा मोनसे घटनाया थारमाने जानानै थांबाय ओमफ्राय बे घटनाखौ माने जास्ट मोनसे गोसोनिफ्राय साननाय आरो बे जानायमोनब्ला आमुक जागौमोन बे जानायमोनब्ला आमुक जागौमोन होननाय बायदि स' बेफोरबायदि अके जों एग्जाम्पलनि गेजेरजों बेखौ नायदो नाजानि मा होनदों बेवहाय इफ आई हैड नोन यू वेर इल आई वुड हैव कम टू यू जुदि आङो नोंखौ लोमजादोंमोन होनना मिथिनायमोनब्ला आङो नोंनिसिम फैगौमोन होनना बुंदों दा बेवहाय जि घटना बियो जानानै थांबाय लोमजाखांबायानो बेनि उनावसो बियो बाथ्राखौ बुंदों जे आं नोंखौ खसाखौ मिथिनायमोनब्ला लोमजादों होनना मिथिनायमोनब्ला आं नोंनिसिम फैगौमोन होननाय बुंनाय स' बेबायदि ओंथिखौ फोरमायनो थाखाय पास्ट पारफेक्ट टेन्सआ बाहायथि मोनो बेनि नेक्स्ट नाय इफ यू हैड वर्क हार्ड जुदि नों मोजां खामानि मावनायमोनब्ला आरो मोजां फरायनायमोनब्ला you would have passed the examination नों एग्जामखौ पास खालामबायमोन बेवहाय मा होनदों नोङो मोजाङै फरायनायमोनब्ला नों एग्जामखौ पास खालामबायमोन स' बेफोरबायदि ओंथिखौ बेवहाय फोरमायदों स' लोगोफोर
बे जाबाय यूज ऑफ पास्ट परफेक्ट टेंस स' बेफोर जाबाय पास्ट परफेक्ट टेंसनि बाहायनाय आसा खालामो लोगोफोरा बुजि मोनदों आरो जुदि हसाके थारैनो जुदि बुजि मोनदोंब्ला प्लिज मोनसे लाइक हो आरो कमेन्ट खालाम जों माबायदि नांदों जोंनि बे भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोननि लाइकआनो जोंनि थुलुंगा बेखायनो जों जेब्ला जों थुलुंगा मोनगोन अब्लानो जों मोजां मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हागोन नोंथांमोननि थाखाय ओके लोगोफोर नेक्स्ट जों नायदोनि मा बुंदों दायो जों नायगोन पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्सनि लोगोफोर पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्स बहा बाहायथि जायो माबायदि स्ट्राक्चार बेखौ नायदोनि स' बेवहायबो एफार्मेटिभ नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ थागोन बेनि उनाव एफार्मेटिभनि स्ट्राक्चारा ओरैबायदि जागोन साबजेक्ट प्लास हेड बिन प्लास भार्ब फर जों भार्ब फरखौ इउज खालामगोन जेरैबायदि कन्टिन्युअसआव भार्ब फर इउज खालामदोंमोन बिदिनो जों बेवहायबो भार्ब फरखौ इउज खालामगोन एग्जाम्पल नाय We had been working until the sun set yesterday. जों मैया सान हाबनायसिम खामानि मावबाय दंमोन होनना बुंदों बेवहाय गोसोआव लाखि लोगोफोर मा होनदों जों मैया सान हाबनायसिम खामानि मावबाय दंमोन होनना बुंदों बेवहाय weआ मा जादों साबजेक्ट had been फैदों working आ verb for बिदिनो आरो बेनि उनाव नेक्स्ट एग्जाम्पल he had been suffering from fever for 3 days last week. स' बियो थांनाय हप्तायाव सानथाम मा जाबाय थादोंमोन लोमजाबाय थादोंमोन होनना बुंदों स' बेबायदि ओंथिफोरखौ फोरमायनाया जाबाय स' बेवहाय मा जादों हेडआ जाबाय साबजेक्ट हेड बिनआ जाबाय मा जागोन बेयो हेड बिन एकर्डिं टु द फर्मुला बेनि उनाव साफारिं फ्रम फेभार साफारिंआ बेवहाय भार्ब फर स' बेफोरबायदि अके स' दायो जोङो नेगेटिभखौ नायनि स' नेगेटिभआ मा होनदों साबजेक्ट प्लास हेड नट बिन प्लास भार्ब फर had not been गोसोआव लाखि लोगोफोर had not been खौ जों बेवहाय इउज खालामगोन जेरैबायदि we had not been working until the sun set yesterday स' सान हाबनायसिम जोङो मैया खामानि मावाखैमोन होननाय जाबाय he had not been suffering from fever for 3 days last week बे सानथाम थांनाय हप्तायाव लोमजायाखैमोन होनना बुंनाय जादों बेवहाय स' बेफोरबायदि बेनि उनाव नेक्स्ट इन्टारगेटिभ नायगोन जोङो स' इन्टारगेटिभआ जायखिजाया इन्टारगेटिभ खालामनो थाखाय जोङो एक्सिलारि भार्ब बि भार्बखौ सिगाङाव लाबोमोन होनना बुंखाबाय थादों बिदिनो बेवहायबो जोङो हेडखौ सिगाङाव लाबोगोन बेखायनो हेड प्लास साबजेक्ट प्लास बिन प्लास भार्ब फर बेबायदि स' अबजेक्ट माबाखौ नायनो जोङो एग्जाम्पलखौ नायनोबो बेवहाय एच डाबल ए जाना दङ एच डाबल ए नङा एच ए डि जानांगौ had you been working until the sun set yesterday मैया सान हाबनायसिम खामानि मावबाय दंमोन ना होननानै बेवहाय सोंनाय जादों अके दा नेक्स्ट मा होनदों had he been suffering from fever for 3 days last week बियो थांनाय हप्तायाव सानथामलागै लोमजाबाय दंमोन ना होननाय बायदि जादों बेयो नैबे मोनसे स' बेबायदि स' लोगोफोर बेफोर जाबाय पास्ट पारफेक्ट टेन्सनि सेन्टेन्स स्ट्राक्चार लोगोसे एग्जाम्पल आसा खालामो हमनो हादों पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्सनि स्ट्राक्चारखौ बे स्ट्राक्चारफोरखौ नट डाउन खालाम लोगोफोर आं खनले रिपिट खालामबाय थादों जे नट डाउन खालामनानै बेफोरबायदि रोखोमनि प्रेक्टिस खालाम राइटिं अब्लानियानो इमप्रुभ जागोन इमप्रुभ जायैनि बाथ्रायानो गैया स' नेक्स्ट जों नायनि मा होनदों यूज अफ पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्स दा माबायदि ओंथिफोरा पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्स जायो जों बेवहाय नायदों स' फार्स्ट मा होनदों एक्शन इन प्रग्रेस थ्रु आउट ए पिरियड इन द फार्स्ट होनना बुंदों गोदोआव जायखिजाया मोनसे समायाव मोनसे जाथाय सोलिबाय थानाय बा मोनसे घटना जाबाय थानाय बा मोनसे खामानि सोलिबाय थानाय ओंथि फोरमायनो थाखाय पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्सआ बाहायथि मोनो आरो बेफोरबायदि ओंथिफोरानो पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्स जायो स' एग्जाम्पल जों नाय when I visited him in Kolkata he had been working there as medical representative for 4 years जेब्ला आङो कलकातायाव बिनिसिम थांदोंमोन बा बेवहाय मा जादों बियो 4 बोसोर माने मा खालामबाय थादोंमोन एज ए मेडिकेल रिप्रेजेन्टेटिभ खामानि मावबाय थादोंमोन स' बेवहाय मोननै क्लज दङ मोनसे क्लजआ मा होनदों जेब्ला आं बिनिसिम थांदोंमोन बिनि उनाव बेखिना he had been working there as medical representative for 4 years होननायना पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्सआव गोग्लैदों स' बेवहाय बेनो आरो ओंथिया जे जायखिजाया मोनसे समायाव माबा मोनसे खामानिया सोलिबाय थादोंमोन होननानै बुंनो थाखाय पास्ट पारफेक्ट कन्टिन्युअस टेन्सखौ जों बाहायो नेक्स्ट he had been living in Delhi for 10 years before 1995 1995 मायथाइनि सिगाङाव बियो 10 बोसोर दिल्लीयाव दङमोन बा दिल्लीयाव थाबाय थादोंमोन होनना बुंदों जायखिजाया बियो 1995 मायथाइनि सिगाङाव माबा मोनसे घटनाया जाबाय थादोंमोन बेवहाय
स' 1995 मायथाइनि सिगाङाव बिनि जा थानाय खामानि बियो दिल्लीयाव सोलिबाय थादोंमोन। स' बेबायदि ओंथिखौ बेवहाय फोरमायदों। स' बे जाबाय प्रेजेन्ट पारफेक्ट पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि बाहायथि। नेक्स्ट मा होनदों ड्रयिं कनक्लुजन मोनसे जाथाय बे जाथाया मानि थाखाय जादों बेखौ दिन्थिना होनाय कनक्लुड खालामना होनाय देट मिन्स फोजोबना होनाय आरो। स' नायनि जों एग्जाम्पल नायबानो बांसिन हमनो हागोन। स' फार्स्ट मा होनदों रागिनि लुक टायार्ड रागिनिखौ गोबां मेंनाय नुदोंमोन मानि थाखाय सी हेड बिन वार्किं लेट एट नाइट बियो थांनाय हराव माने गोबावै खामानि मावदोंमोन होनना बुंदों। देट मिन्स बिनि खामानि मावबाय थानाया थांनाय हराव गोबावै सोलिबाय थादोंमोन जायनि थाखाय बियो मेंनाय बायदि नुदोंमोन बेखौ। स' बेफोरबायदि नेक्स्ट मा होनदों हार आइज आर रेड बिनि मेगना गोजा निस्सय माबा मोनसे जादोंमोन। इट वाज सरि इयाव एस थालांबाय इट वाज अबियास सी हेड बिन स्टाडिं लेट एट नाइट होनना बुंदों। स' बिनि मेगना गोजा जादों मानो थाखाय स' बियो थांनाय हराव गोबावै फरायबाय थादोंमोन बेफोरबायदि ओंथि फोरमायदों बेवहाय। स' बेबायदि ओंथि फोरमायनायफ्रा जोंनिया पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स जायो लोगोफोर। स' दिनै पास्ट टेन्सनि जा बाहायथि स्ट्राक्चार बेफोरो बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर। उनाव गोदान मोनसे भिडिअजों गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोननिसिम फैबावगोन। स' दिनैनि थाखाय थेंक इउ।